खुलुमबाय बडलेण्ड रादाबाव बयखौबो बरायबाय 7 आरो 8 डिसेम्बर साननैनि हाबाफारिजों कक्राझार सोहोरनि बर' बाथारमारियाव सा कक्राझार दखरा ब्रह्म धोरोम आफादनि 30थि बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय 30थि बोसोरसालिया जथुम्मानि गिबि साननि हाबाफारि बायदियै दिनै फुंबिलि समावनो गाहाय लांगोना बेखेवो बीटीसीनि रिटायार्ड जयेन्ट सेक्रेटारि माजेन्द्रनाथ ब्रह्मआ। सोरगोआरि धनेश्वर ब्रह्म जामुंसालिखौ बेखेवो WPT बिफाननि रिटायार्ड बर' बाबु निरन्जन ब्रह्मआ। रुंसारि ननि गपाल ब्रह्म थान्दैबादाखौ बेखेवो आजिरा मोननाय आर्मि प्रकाश मोसाहारिया। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि गोसोखां सावगारियाव आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे बिबार बावजेनो बर' बाथारमारि ब्रह्म धोरोम आफादनि गागि सोद्रोमा नयश्री ब्रह्मआ। दिनैनि हाबाफारि बादियै गोजोननि थाखाय जयग होनाय थान्दै आजावनाय बायदि हाबाफारिफोरा दिनैनि गिबि सानाव मावफुं जागोन। बेबायदिनो साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय बे हाबाफारियाव गाबोन अदेबानि 8 डिसेम्बर खालारखालि गेवलां मेलनि हाबाफारियाव सानजा कक्राझार विधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारिजों लोगोसे गुबुन गुबुन ब्रह्म धोरोम गुरु आरो ब्रह्म धोरोम सिबियारिफोरा बाहागो लागोन। हाबाफारिनि सोमोन्दै कक्राझार दखरा ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि दशरथ नार्जारिया मा बुंथिदों आबुङै मिथिनानै लादो। पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। देग्लायनि 1431 बोसोरसालनि दिनै गोथार आघन दाननि 21 तारिख गुरु महान पवित्र शनिबार बारायनि गोथार फुंबिलि जबखौ हमनानै सा कक्राझार आन्चलिक दावखा गाबनाय ब्रह्म ज्योति आश्रमनिफ्राय आङो बे आन्चलिकनिनो प्रेसिडेन्ट जानानै आंनि लोगोफोरखौ लानानै नैबे बर' भातारमारि गामियाव जोङो मोनसे गुरुदेव आफानि धोरोम होबोनायखौ लानानै जों मोनसे 30थि बोसोरसालिया ब्रह्म धोरोम आफादखौ सावरायनो नैथि साननैनि हाबाफारि लानानै जों नुजाफैदों आरो जों परम गुरु आफानि आशीर्बादखौ मोननानै जोङो जाहाथे बे धोरोमनि मेलखौ मोजाङै गुवारै जों सावरायलांनो हायो, जेनिबो अभाब अभियोग जाहाथे जाया, बेबायदि गोथार आशीर्बादखौ जों मोनथों। आरो बेजोंनो लोगोसे जोङो जे नैबे गुरुदेवनि आदर्शजोंनो जोङो मोजाङै गुवारै सावरायलांनानै जों खौसेयै जोंनि ब्रह्म धोरोमनि जे भक्तफोरखौ जों मोजाङै जों बेंनो हायो, बेबायदि जाहाथे परम ब्रह्मनि आशीर्बादखौ मोननो हाथों आरो नैबे भातारमारि बर' भातारमारि गामिनि सोरगिदिं शान्ति मुक्ति मोननो हाथों, मुलुगनि शान्ति मोनथों। जोङो दिनैनि बे सेथि हाबाफारियाव जोङो मावबोबाय। नैबे गेटखौ बेखेवदों जोंहा बाबा माजेन्द्र नाथ ब्रह्म आरो बेजोंनो लोगोसे जोङो नैबे जामुं बादाखौ बेखेवदों मुश्री निरन्जन ब्रह्म आरो बेजोंनो लोगोसे जोङो नैबे थान्दै बादाखौ बेखेवदों मुश्री प्रकाश मोसाहारि। बेजोंनो लोगोसे आरो जों दा बिनि उनाव जों लादों नैबे गुरुदेबनियाव बिबार बावबाय आरो बिनि उनाव जोङो मांगालिक जग्य मुलुग शान्तिनि बेखौ लादों आरो बिनि उनाव जोङो 9:11 रिंगायाव जोङो जामुं जानाय, बिनि उनाव 1
1:30 रिंगायाव जोङो थान्दै आजावनाय आरो बिनि उनाव जोङो मोनाबिलिनि 4 रिंगायाव जों मांगालिक जग्य होबावगोन दैदेनगोन मुस्रि थानेस्वर बसुमतारी हेफाजाबगिरि मुस्रि ब्रजेन ब्रह्म पुरहित मोनाबिलि 5 रिंगायाव थान्दै मेल बेखेवगोन मुस्रि मुस्रि मासिगिरि पनिन्द्र ब्रह्म आफादगिरि थान्दै मेलखौ बेखेवगिरि डक्टर रूपम कुमार ब्रह्म आफादगिरि मोनाबिलि 10 रिंगायाव जामुं जानाय दिनैनि हाबाफारिया एसेखिनि।